गेजेराव मुंदांखा बलिउडनि मेथाइ खनगिरि पिउ बेनार्जी बिथाङा कलकातानि बाखिमोन आथिखालाव मुम्बाइआव थायो दा बिथाङा जोंनि गेजेराव जि 16 तारिखनि जि हारिमु मोनाबिलि बे जोंनि हारिमु मोनाबिलि प्रग्रामाव बिथाङा नुजाथिफैगोन बिथांजों लोगोसे जोंनि बर'नि गेजेराव आरो आसामनि गेजेरावनो नाम मोनबोनाय बा मुंदांखा जाबोनाय उदालगुरिनि फुकन बर' बिथांजों लोगोसे गसाइगावनिफ्राय प्रबिन ब्रह्म बिथां गुवाहाटीनिफ्राय निकिता बर' बिथांजों लोगोसे जोंहा नै गोबां मेथाइ खनगिरि दंबावो आं गोसोआव गैया दा जोंनि गेजेराव सानफ्रोमबोनि जे हाबाफारि गाबोननिफ्राय जानो गोनां जे हाबाफारि हारिमु मोनाबिलि बियो थारमाने कन्टिनिउ मेहेर गोनां जागोन आरो जोंनि गेजेराव मोजां मोजां मोसाखावरि हान्जा जोंनि गेजेराव फैगोन जोंहा मोसाखावरि हान्जा हिसाबै चिरांनिफ्राय मोनसे ग्रुप डेन्स दङ रुपुहिनिफ्राय मोनसे ग्रुप डेन्स दङ आरो अनसलिनिफ्राय मोनसे ग्रुप डेन्स दङ लोगोसे जोंनि सिमला मिउजिक केसि मिउजिक स्कुलनिनो माखासे फरायसाफोरनि मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ दा जोंनि गेजेराव दिनैनि अनगायै गाबोननिफ्राय जिखिनि हाबाफारि दं सानबानि बे सानबानि हाबाफारिया जोबोर मेहेरगोनां जागोन जों बेखौ बुंनो हायो भुटान हादोरनि मोसाखावरि हान्जा दङ लोगोसे जोंनि नैबे दुमनि जि साहा बागान बिनि माखासे आदिबासिनि मोसानाय दिन्थिफुंनाय दङ बेजों लोगोसे जोंनि निकासि गोजाम दिहिरानिफ्राय नेपालि ग्रुप डेन्स दङ जोंनि गेजेराव बेखिनियानो